गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्म बिथाङा बिपिएफ दोलोनिफ्राय ओंखारबाय होननानै रेजिगनेसन लेटार गथायबाय। बेजों लोगोसेनो फैगौ 12 एप्रिलखालि इउपिपिएल दोलोआव गावजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरा जयेन जासिगोन होननानै चन्दन ब्रह्म बिथाङा मिथिहोदों। कास्थम बसुमतारीनि सायाव जनक उजिरा गोख्रों बाथ्रा बुंदों। कास्थम बसुमतारीया मोनसे समाव एबसुनि सासे दैदेनगिरिमोन आरो एबसुखौ लानानै गोलाव सम खामानि मावबोदोंमोन। नाथाय मा जाहोननि थाखाय एबसुनिफ्राय एरख'जाखो बेखौ लानानै बाथ्रा बुंदों जनक उजिरा। कास्थम बसुमतारीनि बाथ्राफोरखौ बुंनांगौब्ला बिथाङा समाजाव नुजाथिनो हानाय नङा। कास्थम बसुमतारीया मानो एबसुनिफ्राय ओंखारनो गोनां जाखो बेखौ गावनो फोरमायना लाथों होननानै जनक उजिरा गोख्रों रावजों बुंदों। चीन आरो पाकिस्ताननि सिमायाव थाबैनो भारतआ सुपार वेपन थिसनगोन। भारतारि सिमा ओनसोलखौ रैखाथि होनो आरो सिमा ओनसोलनि रौनिया हान्जाखौ गोख्रोंसिन खालामनाय थांखिजों गुबुन गोहोगोरा हादरफोरनिफ्राय गोबां गोदान आरो गोहोगोरा हाथियारफोर लाबोदों भारत सरकारा। बेनि थाखाय रौनिया हान्जाया थियारि खालामगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। बे गोहोगोरा हाथियारा जादों दा भेरि शर्ट रेन्ज एयार डिफेन्स सिस्टेम। चीन आरो पाकिस्ताननि सिमा खाथियाव दैथायहरनो थाखाय बे गोहोगोरा हाथियारखौ थाबैनो रौनिया गारिफोराव दैखांनो साखाफारा जागासिनो दं होननानै मिथिनो मोनदों। बे हाथियारा गोख्रैथिजों फैनाय ड्रन, फाइटार जेट, हेलिकप्टार एबा मिसाइलफोरखौ गावख्लायहरनो हानायनि गोहो दङ। बावैसो सिगां DRDOआ उरिष्यानि सान्दिपुराव बे हाथियारखौ जाफुंसार आनजाद नायदोंमोन। रेशन कार्ड गोनां साफ्रोमबोनि थाखाय मिथिनो गोनां खौरां। गासैबो रेशन कार्ड गोनांफोरा अरुण'दय आस'निनि 1250 रांखौ मोननो हासिगोन एबा अरुण'दय आस'निनि गोदान एप्लाइ खालामनाया जाबाय। नाथाय नोंथांमोना बेखौ मोजाङै मिथिनानै लानाया गाहाम। दासान्दि लक सभा बिसायख'थिनि थाखाय दुंहाव थासारि सोलिनायखौ नुनो मोनगासिनो एबा बिसायख'थि फोसावदिंनाया सोलिगासिनो दङ। दायो मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिबाय थानाय समावनो अरुण'दय आस'निनि फर्म ओंखारनायखौ नुनो मोनदों। अरुण'दय आस'निनि गेजेरजों रेशन कार्ड गोनांफोरा 1250 रांखौथ' मोननो हागोन, नाथाय मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिबाय थानाय समाव सरकारा बेबायदि आस'निखौ होनो हाया। नाथाय अरुण'दय आस'निनि फर्म ओंखारनायखौ नुनो मोनदों। नोंथांमोननो बेखौनो मिथिहोहरनाय जायोदि सोरबाफोर बे फर्मखौ होफैयोब्लाबो फिल-आप खालामनांगौनि गोनांथि गैया आरो सोरबाफोर बेनि मुङाव रां बिबाबो हरनो नाङा। दायो बिसायख'थि फोसावदिंनायनिसो सम आरो दायो बेबादि समाव मडेल कड अफ कन्डाक्टआ सोलिगासिनो। बेबादि समाव सरकारा अरुण'दय आस'निखौ एबा गोदान एप्लाइ खालामनायनि थाखाय जेबो फोसावाखै। बेनिखायनो सोरबाफोर आस'निनि मुङाव रां बिब्ला हरनो नाङा। पिएम किसानखौ लानानै मोनसे गोनांथार आपडेट ओंखारनानै फैदों। जायफोर पिएम किसाननि रांखौ मोनबाय थानो हायोमोन नाथाय दायो फैसाखौ मोननो हाला एबा हाबला। मा जाहोननि थाखाय रांखौ मोनाखै बेखौ लानानै पिएम किसाननिफ्राय अफिसियेलि फोसावनानै होदों आरो रांखौ मोनफिननोब्ला मा खामानि मावनांगोन बेखौ मिथिनानै ला। गोबांफोरानो पिएम किसाननि गोदान एप्लाइ खालामदोंब्ला आरो दासिमबो पिएम किसाननि रांखौ मोननो हायाखैब्ला नोंथांमोना मिथिनानै ला। बेनि गुबै जाहोना जादों गोरोन्थि बेंकनि फोरमानफोर होनाय एबा एप्लाइ खालामनाय समाव बेंक एकाउन्टनि फोरमानफोरा गेबें नङाब्ला रांखौ मोननो हानाय नङा एबा बेंक एकाउन्टनि मुंजों आधार कार्डनि मुङा मिलायाब्ला रांखौ मोननाय नङा। बेनिखायनो सुद्रायनानै लाथारनांगोन। लोगोसे इलिजिबिलिटि क्राइटेरिया एबा नोंथांमोना पिएम किसान आस'निखौ मोननो हाथाव गाइडलाइन्सनि सिङाव गोग्लैयाबाबो रांखौ मोननाय नङा एबा हाया नोंथांनि मुङाव थानाय जानो नांगोन। जाय हानि बिगोमा बेसो पिएम किसाननि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। सिगांनि समाव पिएम किसाननि रांखौ गोबाङानो मोननो हादोंमोन, नाथाय दायो जायनि मुङाव हा दङ बिसो पिएम किसाननि रांखौ मोननो हागोन। पिएम किसाननि रांखौ मोनैनि गुबुन मोनसे जाहोना जाबावदों आधार कार्डआ बेंक एकाउन्टजों लिंक गैया। लोगोसे पिएम किसान एप्लाइ खालामनो थाखाय बैसोआ 18 बोसोर बैसोनि एबा बेनि बांसिन जानो नांगोन। पिएम किसाननि KYC खौबो खालामनानै लाथारनांगोन। बेजों लोगोसे जायफोरना लेन्ड सिडिं जायाखै बैसोर डिस्ट्रिक्ट एग्रिकालसार अफिसाव थांनानै खालामना लाहैदो। होनब्लानो जायफोर पिएम किसाननि रांखौ सिगाङाव मोनदोंमोन आरो दायो हाबथ'वाखैमोन बैसोर गासैबो मोनजोबनो हासिगोन। गोदानै एप्लाइ खालामग्राफोराबो गासैबो मोनजोबनो हागोन गाव गावनि फोरमानफोरखौ रोखायै होयोब्लानो। जौसिन बिजिरसालिया 18 अक्ट'आव MP नब कुमार सरनियानि आर'ज गाबनायनि बिजिरथाय होगोन।
मख'नो गोनांदि गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया एमपि नब कुमार सौर्णियानि एसटि फोरमान बिलाइखौ नेवसिगारदोंमोन। बेनि उनाव बे बिजिरथायनि हेंथायै नब कुमार सौर्णियाया जौसिन बिजिरसालियाव थाङो। जौसिन बिजिरसालिया 18 अक्ट'आव नब कुमार सौर्णियानि आर'ज गाबनायनि बिजिरथाय होगोन। बेनि फिथाइया मोजां ओंखारगोन। बेनि उनावनो 19 एप्रिलखालि क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बिजाथिलाइ गथायगोन होननानै नब कुमार सौर्णियाया बुंदों। भारत हादराव दायनिगिरिफोरखौ साजा होनो गोदानै मोनथाम आयेन लानानै फैदों आरो बे आयेना फैगौ 1 जुलाइनिफ्राय गोहोम गोग्लैगोन। बे गोदान आयेनफोरा जादों मानसि बुथारनायाव लोब्बा थानायनि फोरमान जायोब्ला दायनिगिरिखौ फासिनि साजा होनाय जागोन। उन्दै गथ'साखौ जिनाहारि खालामब्ला दायनिगिरिखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा होनाय जागोन। हानजायारि जिनाहारियाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ थैनायनि साजा होनाय जागोन। उदखारि हानजानि सायावबो गोदान आयेन फोसावदों। सुबुं मोनथायनि मुङाव उदखारिफोरखौ रैखाथि होनाय नङा। गोदान आयेन बायदियै हायुं उदखारिनि सोलायै हादोर उदखारि आयेन थागोन। बे समाव हिट एन्ड रान आयेना बाहायजानाय नङा। पुलिसआ सोरखौबा हमोब्ला बेनि गासै फोरमान थानांगोन। बैफोर गासै आयेनफोरा गोदानै फोसावनाय मोनथाम आयेन भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आरो भारतीय साक्ष्य अधिनियम आयेननि सिङाव गोग्लैयो। जाय आयेना फैगौ 1 जुलाइनिफ्राय भारत हादराव बाहायजासिगोन एबा गोहोम गोग्लैगोन। अन्थाइ सिफायग्रा मेसिन एबा क्रासार मेसिनाव हाबलांनानै सासे बर' सुबुंनि जिउ खहा। तामुलपुर जिल्ला नाग्रिजुलि एएनपिएल प्रजेक्टआव खामानि मावबाय थानाय समावनो खिलाझार खालसिरि गामिनि अजय बसुमतारिया अन्थाइ सिफायग्रा मेसिनाव हाबलांनानै जायगायावनो जिउ गोमायो। थांनाय 3 बोसोरनिफ्रायनो अजय बसुमतारिया बे कम्पानियाव खामानि मावबोदोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला मेसिनखौ साफा खालामबाय थानाय समावनो हरखाबै सोरबा मेसिननि सुइचखौ अन खालामनानै होयो। बेनि उनाव लोगो लोगोनो मेसिनाव हाबलांनानै अजय बसुमतारिनि जिउ गोमायो। सासे दाय गैयै सुबुंनि जिउ खहा जानायनि उनावनो बे कम्पानिनि बिगोमा सालायगिरिफोरा खारखोमाजोबनायनि अजद थिखांदों। बे जाथायखौ लानानै ओनसोलनि रायजो राजाफोर आरो पुलिसफोरनि गेजेराव गोबां दावराव दावसि जायो। कटन कलेजनि सासे फरायसुलिया सोमोनांथावै जिउ गोमादों। जिउ गोमानाय फरायसुलिखौ कटन कलेजनि हायार सेकेन्डारि फार्स्ट इयारनि फरायसुलि होननानै मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बायदिब्ला उजान बाजारनि गंसे निजायारि पेयिं गेस्टआव फरायसुलिया थायोमोन। नाथाय फरायसुलिया पेयिं गेस्टनि नैथि फ्ल'रनिफ्राय गोग्लैनानै जिउ गोमायो। बबेखानि फरायसुलिया बिल्डिंनि नैथि फ्ल'रनिफ्राय बारज्रुमनानै गावखौनो जिउ फोजोबना लानायनि सन्देह खालामदोंब्लाबो पस्टमर्टेम आनजादनि रिपर्ट आरो पुलिसनि नायबिजिरनायनि उनावसो गुबै जाहोना सोराङाव फैगोन। जिउ फोजोबना लानाय फरायसुलिनि मुंखौ कलिना बरा होननानै मिथिनो मोननाय जादों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।